खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव मणिपुर रायजोनिफ्राय मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथाव रादाब गोजोन आरो शान्ति फैयाखै दिनैसिम मणिपुर रायजोआव फिसाया जोनोमगिरि बिमानि गोरबोआव जिउ जोबनांदों मणिपुर रायजोआव गोजोन फैयाखै मणिपुर रायजोआव थांनाय 2-3 बोसोरनिफ्रायनो मणिपुर रायजोनि थागिबि सुबुंफोरनि मेगननिफ्राय दुखुनि मोदै हादोरनि सरकार आरो रायजो सरकाराबो गाव गावनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय नाटक खालामगासिनो मणिपुर रायजोआव गोबां लाइमोनफोरा गोबां फरायसाफोरा सानफ्रोमबो जिउ होनांगासिनो मणिपुर रायजोआव रोजा रोजा फरायसाफोरनि जिउआ सिलिंखार जाबाय लाइमोन फरायसाफोरा मेगनाव मोदै लानानै गाबनांदों थाबैनो गोजोन लाबोनायनि खामानि मावदो होनना बेफोरबायदि उदखारि हिंसायारिफोरखौ फोजोबदो होनना बिबायनांदों मणिपुरनि लाइमोनफोरा नंगौ थारैनो बे समाव मणिपुर रायजोनि थागिबि सुबुंफोरनि मेगनाव दुखुनि मोदै सासे लाइमोन फरायसाया दुखु आरो गाबनानै खौरां बिजोंनि सिगाङाव हादरनि गाहाय मन्थ्रिनिसिम खावलायदों हादरसानि गोजोन आरो शान्ति मोननो हास्थायना बिथाङा बुंदों दि उदखारियानोखा पाकिस्ताननिफ्रायनो जा एबा बार्मानिफ्रायनो जा जुदि बेबायदि हिंसायारि जाथाया दिल्ली इउपि बायदियाव जानायमोनब्ला नोंथाङा थाबैनो फोजोबगौमोन नाथाय मणिपुराव बेफोरबायदि मा दं जायखौ नोंथाङा फोजोबनो हाया नोंथांनाव जोबोर गोहो दं होनना दुखु आरो मेगनाव मोदै लाना बुंबाय सासे मणिपुरी फरायसा लाइमोना हमारा जो यूथ का लाइफ है हमारे स्टूडेंट का लाइफ है सब बर्बाद हो चुका है क्यों चुप रहे हो आप और जो आतंकवादी है नरेंद्र मोदी जी प्राइम मिनिस्टर आतंकवादी तो आतंकवादी ही होता ही है जैसा पाकिस्तानी से हो या बर्मा से हो अगर ये जो हमला हुआ है उसको गुजरात या राजस्थान में और यूपी में दिल्ली में जो होता होगा तो आप मुझे पता है आप जल्द से जल्द एयर स्ट्राइक कर लेंगे और खत्म कर लेंगे उस आतंकवादी को मणिपुर में ऐसा क्यों नहीं कर सकते हो आपके पास बहुत पावर है जो माँ उसको उसके साथ जो बच्चे को मारा गया है उसको वुमेन एम्पावरमेंट कहना चाहते हो क्या इज दिस नारी शक्ति आई वांट टू से बिकॉज वी वांट टू लिव इन पीस ऑल वी वांट इज जस्टिस एंड इज दैट ओनली वी आस्क फॉर इज इट टू मच नरेंद्र मोदी जी एंड the problem is not only the violence making by the bad people but also the silence by the powerful people who has guts to stop it. That's the problem.